मोटिवेशन प्रग्राम होनो थाखाय गसाइगाव बि एड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथांखौ लाबोदों। थारैनो मा फोरमायगोन? जोबोद गोजोनथाव खौरां। दिनै जोङो थाखो 9 आरो थाखो 10 आव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय जोंनि मोनसिंसिब्राय इंलिश स्कुला बे बेंटल हाथाइनि खोलाहा थानाय बे मोनसे इंलिश मिडियामनि फरायसालि। बेवहाय जोङो दिनैनि बे मटिभेसन प्रग्रामाव गाहाय आलासि महरै डक्टर अजित बर' जाय साहित्य एकाडेमि मोनगिरि, लोगोसे बिथाङा दा प्रेजेन्टआवहाय गसाइगाव बि एड कलेजनिबो गोरायुं, बिथांखौ जोङो दिनैनि बे हाबाफारियाव लाबोनो मोननानै खोब आङो गोरायुं हिसाबैहाय फरायसालिनि सासे फोरोंगिरि हिसाबैहाय जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आं आसा खालामदों बिथांनि जे बिबुंथि, बोसोन होलांनाय, बिथांनि बोसोन बा बिबुंथिनि गेजेरजों जोंनि थाखो 9 आरो 10 आव फरायनाय फरायसाफोरा गावनि फैबाय थानाय जे फरायनांगौ बा इयुनाव गावखौ सासे राफोद बा फुंखा सिफुं दालांनांगौ, बिनि फारसे जोबोरैनो बिथाङा दिनै बोसोनथि होलांदों। आं आसा खालामो साफ्रोमबो फरायसाफ्रा बेफोर बाथ्राफोरखौ गोसोआव लानानै गावनि इयुन जिउ दानायनि थाखाय मोनसे राहा मोननो हागोन। आरो स्पेसियेलि जोङो बे हाबाफारिखौ फैगौ 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादनि थाखाय लानाय जादों, जाहाथे बे थाखो 10 आव फरायनाय मेट्रिक केन्डिडेटफोरा जाहाथे फैबाय थानाय आनजादावहाय जाहाथे मोजां नम्बर लाखिनानै गावजों लोगोसे फरायसालि, बिमा बिफा, समाजनि, हादरनि थाखाय बिथांमोना जाहाथे मोनसे मोजां लाखिनो हायो, बे थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। एसे गोरायुं, जोंनि माखासे फरायसाफोरा स्कुलनि अनगायैबो न'खराव बा बाहेरायावसो गोबां थायो। बे बेलायावहाय सासे गोरायुं जानाय नोंथाङा गार्जेनफोरखौ बा फरायसाफोरखौ माबायदि जानांगौ होननानै सानो? मोजां सोंथि। जोंनि फरायसाफोरा सोलोंनो गोनाङा गोबां दं, जेरै आखल आखु दानाय। फरायसालि जिहेतु सोलोंनाया मोननै रोखोमनि थायो, फर्मेल आरो नन फर्मेल। जायखौ दा थाखो 9 आरो 10 आव सोलोंगासिनो दङ जोंनि फरायसालियाव, बे मोनसे फर्मेल। इनफर्मेल हिसाबै जों गुबुन गुबुन आयदायाव जों सोलोंनो हायो, हारिमु आयदा, गेलेमु आयदा, गुबुन गुबुन बिथिङाव जों सोलोंनो हायो। फरायनायजों लोगोसे जोंनि फरायसाफ्रा स्कुलाव बा फरायसालियाव फरायनायजों लोगोसे बाहेरायावबो सोलोंनो गोनां दङ। मानोना मोनफ्रोमबो गियानखौ, गासैबो गियानखौ जोङो बबेबा मोनसे फसंथानावल' मोननो हाया, फरायसालियावल' मोननो हाया। बेफोर गासै गियानखौ जोङो गुबुन गुबुन आयदानिफ्राय जों सोलोंनानै लानो नांगौ। दा बेखायनो आं खावलायगोन फरायसा आरो लोगोसे गार्जेन बिथांमोनखौबो आं खावलायनो सानो, जिहेथु माखासे फरायसाफोरा हस्टेलाव थायो, माखासे फरायसाफोरा डे स्कलार न'निफ्राय फैयो। दा न'निफ्राय जायफोर फरायसाफ्रा फैयो बेखौ बिमा बिफानि आखायाव बा गार्जेननि आखायाव थायो। जिखिनि जों फरायसालियाव फोरोंगिरिफ्रा होयो, बेखौ जोंनि फोरोंगिरिफोरखौ जोङो मोजाङैनो आयदाफोरखौ मोजाङै फोरोंनांगौ होननानै जोङो फोरोंगिरिखौ आङो गोरायुं हिसाबै आं खावलायो। आरो बिथांमोनहाबो जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों गावनि फिसा बायदि साननानै बिथांमोनहा फोरोङो। बेखायनो आं खावलायो पेरेन्टस बा बिमा बिफा बिथांमोनखौ, जाहाथे बिथांमोनहा जायफ्रा न'आव थायो बेखौ जाहाथे मोजाङै जोथोन लायो। माबाफोर उसुबिदा दङब्ला जाहाथे फोरोंगिरिफोरजों बा गोरायुंजों खबर होनानै गावनि फिसानि, गावनि गथ'नि मोजां गाज्रिखौ जाहाथे खिन्थायो। फरायनाय जिखुनु बिथिङावनो जाया मानो, बेखौ आङो गार्जेन बिथांमोनखौ खावलायो। लोगोसे माखासे गोबां जोंनि फरायसाफ्रा फ्राय हस्टेलावनो थायो, आंबो जुदि हस्टेलावनो दंफायो हिसाबै जुदि फरायनायनि टाइम टेबोलफ्रा जोंना हस्टेल हिसाबैथ' मोनथाम थायो, फुंनि मर्निं स्टाडि, इभिनिं एन्ड नाइट स्टाडि। जोङो सानसेयाव जों मोनथाम बेबायदि टाइमिं जों खालामनानै होनाय जायो। दा बे हिसाबै जेखिनि गथ'फ्रा दा हस्टेलाव दङ मोजाङैनो फरायगासिनो दङ। जायफ्रा बाहेरानिफ्राय फैदों 7-8ल'सो दंसै। गासै फैगौ 2022 मायथाइयाव जोंनि फरायसालिनिफ्राय 3-7 फरायसाफ्रा मेट्रिक लिरगोन। आं आसा खालामदों 100% जों मोननो हागोन। बेसेबां डिभिजनाव फैनो हायो बेखौ जों बुंनो हाथ'वा, नाथायबा आंनि मिथिनायाव 100% पास जागोन, डिस्टिंसनबो लानो हागोन, स्टाराथ' थाखागोनानो। दा बे आरोखि।